मोनासो दिनैहाय खौथि खौथि थाखानि केलेंकारि खालामदों गासै 2000 सननिफ्राय दिनैसिम हिसाब खालामबा बिथांमोननि केग रिपर्टआ मोनसेबो मोजां नङा। मानगोनां रायजो राजा लोगो नोंथांमोन प्रमद बर'आ जेब्ला शिबनि गादिनिफ्राय बोख्लायजागोन अब्लानो प्रमद बर'आ जोबथेसालियाव ओंखाम जाहैनांगोन बा जोबथेसालियाव जोबजाहैगोन बे बाथ्राखौ जोंहा मानाव गेदेर BPFनि सासे दैदेनगिरिया बेखौ बाथ्राखौ रोखा रोखा खेंफोरथिहोदों। स' नोंथांमोना फारसेनिफ्राय स्टेप बाय स्टेप नायलांबानो जाबाय। अब्ला आङो स्क्रिनाव बाय स' नोंथांमोना नायलांदो। प्रमद बर'आ जे बिबाननिफ्राय बोख्लायजाबाय शिबनि सियाराव थानो मोनाबानो बे जेलनि ओंखाम जानांगोन बे रोखा आरो बेखौ मावनो जों थियारि CBI तदन्त खालामहोनाय जागोन। प्रमद बर'नि सामसा रावबो GM रावबो बारग'नाय नङा। UPPL नि डेटाफोरखौ सारसेबो रेहाय होनाय जानाय नङा। गासिबो जेलाव ओंखाम जाहोनाय जागोन। ইউসি ব্রহ্ম খান তো বলতাম আপনি ঘর বনাচ্ছেন একটা ভাল একটা ঘর যিকোনো ঘর বনোৱাৰ পিছত ই আহি পেলাই কি ক'ব জানে ঘৰটো বিৰাট ভালকে হ'ল বনোৱাটো আহি পেলাই কি ক'ব জানে এই দৰ্জাটো এইফালে হ'ব নালাগিছিল এইফালে হ'ব লাগিছিল এনেকুৱা কোৱা মানুহ জানে জিন্দগী আপুনি তাৰ পৰা ছেটিছফেকশ্যন ৰিপ্লাই জিন্দগী নাপাব যিমানে আপনি নতুন গাড়ী কিনি পেলাই আনকচোন ইউজি ব্ৰহ্মৰ কাৰণে ই কি ক'ব জানে খালাটো এইটো হ'ব নালাগিছিল এইটোহে হ'ব লাগিছিল এনেকুৱা কোৱা মানুহ এই ইউজি আমি জানো জানে বিতর্ক হয় নাজানো কোন বাংলাদেশে কোন স্বদেশে গততে আমার ব্রিটিশে 2003 চনৰ পৰা 2003 চনৰ 10 ফেব্ৰুৱাৰীলৈকে যিসকল আছে চবে ব্ৰিটিছৰ বাসিন্দা আৰু 2005 চনত প্রথম ব্রিটিশ নির্বাচন হয়েছে এই নির্বাচনের সময়ত যা যা ভোটার তালিকার নাম আছে ইয়ে ব্রিটিশের বাসিন্দা বেরেঙ্গা 2005 সনের ভোটার তালিকার নাম নাই ই পড়ে না। अब्ला मानाव गेदेर रायजो राजा लोगो नोंथांमोना खोनाखाबाय जा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार लोगोसे सासे BPFनि दैदेनगिरिया दिनै मा बाथ्रा बुंखो प्रमद बर' सारनि हेंथायै प्रमद बर' सारा जेब्लानाखि BTR बा BTCनि शिब गादिनिफ्राय जेब्लानाखि बोख्लायजागोन जेब्लानाखि बिथाङा जिरायनो मोना अब्लानो बिथाङा बै जोबथेसालियाव जोबजाहैनो गोनां जागोन आरो जोबथेसालिनि गुन्दै जाहैनो गोनां जागोन होननानै दिनै BPFनि सासे दैदेनगिरिया खेंफोरथि होदों। लोगोसे UPPLनि माखासे दैदेनगिरिफोरनि बाथ्राखौ बुंदों। लोगोसे हाग्रामा महिलारि सारा बुंदों जे आरो इउजि ब्रह्मनि बाथ्राफ्रा जोंनि ओंथि गैया जोंनि बर' जाथिनि थाखाय इउजि ब्रह्मआ दिनै मा खामानि मावखो जोंनि बर' जाथिनि थाखाय मा बेसेबां खामानि मावखो बिनि बिसय जोंहा हाग्रामा महिलारि सारा खेंफोरथि होबाय। स' नोंथांमोना थारैनो खोनाखाबाय नङा होनब्ला अब्ला नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय।